हेलो गाइस आं आंनि दैमारिसिन लंथंखौ बरायना लाबाय आं दिनै नोंथांमोननो आंनि न'नि सोमोन्दै खोन्थालांनो नागिरदों आं थारमाने न'आ बानायनानै दा नै मथा-मथि 50%आनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं दा बे आंनि न' गोदान बानायनाय न' सिङावनो दङ दा नै सौकाट बसायबाय नोंथांमोना नायलांनो हागोन नै गोजौनियाथ' अलरेडि जाखाबायानो खालि दा वाला कमप्लिट जानांसिगौ प्लास्टार होनांगौ ओमफ्राय नै फ्लर दङ थारमाने दा एसे फैसानि आंखाल जानानै दङ बिनि थाखायनो कয়েকদিन थाथ'नांसिगोन आङो न'खौ कमप्लिट खालामजोबनो हाथ'नाय नंला सानदोंमोन थारमाने आङो बैसागुनि सिगां कमप्लिट खालामनो सानदोंमोन नाथाय बैसागुनि सिगां कमप्लिट जाहैनो हानाय नंला बायदि मोनबाय आङो आं मिस्ट्रिफोरखौ गामिनिखौनो होदों बर'फोरखौनो आं गुबुनखौ होआखै दा बे गुबुनफोरा मोजाङै मावनो नागिरा खालि जाब्बा जुब्बा थगायनो नागिरो सिमेन्टफोरखौ मोजां होनो नागिरा नोंथांमोना नायलांनो हागोन नै आंनि न'खौ आं आरो बाहेराथिंनिफ्राय देखायनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाहेरानिफ्राय नायोबा नैबेनो बेनो लोगोफोर आंनाथ' न'आ गैखायानो जाहैबाय नै आं नैबे न'आव गिजियावनो थायो लोगोफोर बे न'आथ' जाखालानो थिङानो गासिबो नै सेवलांजोबनो नागिरबाय आं खुनुरुखुम बे न'आवनो जिउ खुंनानै दङ दा नैबे न'खौ सेस्था खालामगासिनो लुनो बाहेरानिफ्राय देखायगोन आं नोंथांनो आंना जायगाया ओरैबायदि गाहाय दलहा बिराद गोजौ इथा गासिनो खालामनांबाय आङो देखायलांनो नाजाबावगोन बेक साइडथिंजायनिफ्राय नायलांबाय था नैबे जाहैबाय बेक साइडनि बर्थमान दा खुनुरुखुम सौकाट बसायना दोनबाय लोगोफोर आं दा फैसा मेकआप जायोबा लासै लासै लुनो सानदों बेनो आंना न'आ लोगोफोर माला जाहा कमप्लिट खालामनो हागोन बुंनो हाला जाहैबाय फैसानि खोथा जाहैबाय दाथ' फैसा गैया जाहैबाय थाइसेबो आखायाव ओमफ्राय 50%आनो जाबाय जानाया 50%सो आद्रा थाबावगासिनो फैसा गैयिनि थाखायनो नोंथांमोना नायलांनो हागोन नै खिरखिखौ आङो 3 फाल्ला होदों आरो बाहेरानिफ्राय नायोबा नै बेबायदि नुगोन आंनि न'खौ बेनो आरोना आंनि न'आ नोंथांमोना न' साइजखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव लिरना हर मोजां जादोंना जायाखै लोगोफोर आं खनसे सिङाव देखायबावनो नाजानोसै नोंथांमोननो दा सिङाव हाबबाय बे रुम मोनसे ओमफ्राय नैबेथिं मोनसे रुम दङ नैबे रुम मोनसे टटेल रुम मोननै बानायदों रुम मोननै नोंथांमोना नायलांनो हागोन नै
बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय न'आ मोजां जादोंना जायाखै आरो लोगोसे अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव लाइक खालामनो दाबाव बेल आइकनखौ थुनानै अलाव दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'बाय बाय